जन जहननि लिरनाय 3 बालाब 16 सारि बेवहाय मा बुंदों बियो गावनि सासेल' सारि जानाय बिसा हौवाखौ ओरैनो हरबाय बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो हफायै बादि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि आं बेनिफ्राय माखासे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो होननानै सानदों जायफ्रा लाइमोनफोर दा बेवहाय संसारखौ एसेग्राब अनबाय एसे खोनासंदो दे एसे खोनासं इसोरा संसारखौ अननानै एबा संसारखौ अनाखै जोंखौ अननानै बुंनांसिगोन दै जोंखौ अननानै गावनि सासेल' फिसा हौवाखौ संसारावहाय दैथाय हरनायखौ जों बहाय मोननो हादों जायफ्रा बेखौ फोथायगोननो जायफ्रा बेखौ नाजावगोन जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन गेजेर ससेयाव बुंनाया आंनिया थालांबाय बहाय जोबस्रांनाय नङा हफायै बादि should not perish होनना बुंदों आरो बहाय ना थैनाय नङा किन्तु जोबनो गैयै गोथांखौसो मोनगोन नैबे बाथ्राखौहाय जों बहाय मोननो हायो दै दा बहाय साफ्रोमबो हफायै बायदि साफ्रोमबो जेन जों व्यक्तिफ्रा इसोरखौ गिग्राफ्रा जेन गोमानानै थाङा जों जे जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि अननानै आङो खोनासंजानो लुबैदों जोंनि जे टपिक होदों बेवहाय जोंनि जिउनि दिगखौ tirang kalam नोंथांमोनखौ आं बुंबोबाय थादों जोंनि बे CF मावफैनायजों लोगोसे नोंथांमोना गावखौहाय tirang खालामनानै थाङोब्ला जोबोद मोजां आरो नोंथांमोननि जिबनाव लाब जागोन होननानै आं सानो दै नोंथांमोननि जिबनाव गिदिर लाब जागोन नोंथांमोना जुदि ओरैनो फैनानै ओरैनो थांदोंब्ला नोंथांमोननि जिबनावहाय जेबो मुलाम्फा जानाय नङा आरो जेबो फिथाइ थायनाय नङा बेखायनो बहाय आङो बिनिफ्राय बुंनो होननानै सानदों जोबनो गैयै गोथांखौ मोननांगौब्ला जोङो जोंनि लामाखौनो जों थिग खालामग्रोनांगोन जोंनि जिबनखौनो जों थिग खालामग्रोनांगोन फरबुनो जों होनो नांथारगोन दै अनजाराफोर फरबुनो होयोब्लासो जोङो गासैबो लामाजों जों आवगायलांनो हागोन लामा आवगायलांनायाव मा मोनसे समायसाफोर मा मोनसे बारहुंखाफोर जिंसि जेंलाफोर लोगो मोनोब्लाबो जोंखौ दैदेनग्राया जा जोंनि गोथां इसोरा जोंखौ गाहामै दैदेननानै लानानै थांगोन नंगौना नङा ना दैदेननानै लांगोन नैबेखौहाय जोङो गोसोआव लानांगौ अनजाराफोर जों फरबुखौ जों सिगां आवग्रिनानै लानाय लाइमोनफोरजों जानि दै जेब्ला जों बाइबेलाव नायो मानो जोहोलाव सिख्लाफ्रा माने दैखोनथि जादो होननानै बुंदों दा महाय मालाय जुजाइबादि दा सानजा बेबायदि बाथ्राखौबो जों मोननो हायो किन्तु बेखौहाय आं नायनानै नोंथांमोनखौ बुङा किन्तु जों दैखोनथि जानांगोन ख्रिस्टियान लाइमोनफोर जानानै जों ख्रिस्टियान उन्दै गथ'फोर जानानै जोङो इसोरनि सिगाङाव आरो मानसिफोरनि सिगाङाव जोङो दैखोनथि माने गावखौ एग्जाम्पल हिसाबै जों जिबन जापन खालामलांनो जों नांगोन दै जों मानो गोसो बायदि जिबन जापन खालामलांनो जों नाङा दै आं बुङो होननानै सानदों जेसेबांनाखि दंफैयो साफ्रोमबो कलेजाव फरायग्रा साफ्रोमबो बेबायदिनो हाई स्कुल सेक्सनाव बा ME सेक्सनाव बा उन्दै थाखोआव फरायग्रा साफ्रोमबो नोंसोरो अब्ला दिनै मानो नोंसोरनि जिउ दिङारि जावलांनायाव ना दिङा जावलांनायाव नोंथांमोननो सहाय नांगौना नाङा नोंथांमोननो सोरनिबा मदद नांगौना नाङा जों दिनै फोथायो जोंनि बासायग्रा बिफा इसोरनिफ्राय जों गियान आरो बिनिफ्राय बोरखौ लानानै जों थांनो नांगौना नाङा अनजाराफोर बेखायनो आङो बुंनो होननानै सानदों गियानखौ सोर होयो गियानखौ सोर जोंनि गेजेरावहाय लाबोयो जेब्ला जों नायो अब्ला जों बाव मोननो हायो दै आङो बोसोन बिजाबनि लिरनाय बेवहाय जेब्ला जों नायो अब्ला जों बहाय मोननो हायो जाहैबाय गियाना गासैबो फरबुनिफ्राय फैयो नोंथांमोना फोथायोना फोथाया गोरलैफोरल' बुङो ना जोंनि लाइमोनफ्राथ' मानो गोराजोब जाहैबाय ना ओरैनो बुजिनानै थाबाय नोंथांमोना नाय बोसोन बिजाब प्रभाबसनि 21:30 आं फरायहरनि दै मानो गियानखौ जोङो फरबुखौ नागारनानै बेवहाय जे बुंदों फरबुखौ नागारनानै रावबो मानसिफ्रा गियानि जानो हाया नो दे अनजाराफोर फरबुखौ बाद होनानै
फोरबोखौ गोजानाव दोननानै जों साफ्रोमबो ख्रिस्टियान फोथायग्रा लाइमोनफोर एबा जों बिमा बिफाफोर जों गियानि जानो हाया। गियानखौ सोरनिफ्राय मोनो? बोसोन बिजाबावहायनो नायदो नोंथांमोना नयनि 10 पदआवहाय नोंथांमोना नाय बाव मा बुंदों? नोंथाङा गियानि जानांगौब्ला सोरखौ गिग्रोनांगौनो? सोरखौ गिग्रोनांगौ? इसोर मानो गियानि जानो थाखाय सिगां फोरबोखौ मानिग्रोथारनांगोन अनजाराफोर। नोंथांमोना फोरबोनि बोसोनखौ लायाब्ला, फोरबोनि बोसोन एबा थोननायखौ मानियाब्ला नोंथाङा सासे गियानि होननानै मुंख'जानाय नङा दै। गियानि होननानै मुंख'जानाय नङा। गियानि जुदि आं जानांगौब्ला, गियानि आङो गुबुनफोरजों मिथिजानांगौब्ला आं सिगाङावनो फोरबोखौ गिग्रोनांथारखागोन दे अनजाराफोर। आं फोरबोखौ मानिग्रोथारनांखागोन। जेब्ला नोंथांमोना नायो बोसोन बिजाबनि 7:7 मा बुंदों? देलाय बुंहरलाय, सोर हायो बुंहरलाय। बोसोन बिजाब 7:7 बुंहरलाय। बाव मा बुंदों? फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदिनो, मूर्खफ्रा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इस्सा गैया। मूर्खसो होनना बुंदों दै। ओमफ्राय जोङो थांनाय मोननायावहाय जोङो प्रेसिडेन्टआ मा होनना बुंदोंमोनलाय? मोसानाया बोरैमोनलाय बिनिया? मैसोखौ मा होनदोंमोनलाय? सुवारफोर होनना बुंदों आरोखि ना। सुवारफोर होनना बुंदों। औ मोसानाया मानो सुवारफोर मानो मैसोआ दैयाव दुगैला माया अंखा थाम्फैया बिरोनो गाखांफिनला बागारखामान थांफिनजोबमो आरोखि। मोजां मेथाइ रोजाबदों दा मोसाबावगोन होनना बुंदों इयो। दा आं बेनिफ्राय बेखौनो बुंनो होननानै सानदों, जाय मूर्ख, जाय बुंब्लाबो बोसोनखौ लाया, जाय बुंब्लाबो खोन्थाब्लाबो नाजावनो गोसो जाया, नैबेबायदि व्यक्ति मानसिखौ मा बुंदों? मूर्ख होनना बुंदों दे अनजाराफोर। जोंनि गेजेराव थागोनबो बहाय लाइमोनफ्रा मूर्ख, सोलोंनोबो इस्सा गैया, नाजावनोबो इस्सा गैया। सोरबा सोरबाथ' क्लासावनो जिराया, नंगौना नङा? ओंखारनानै थाङो बानानै। अब्लालाय माथो रोंबावनो, नंगौना नङा? इसोरनिफ्राय नोंथाङा गियान मोनब्लासो नोंथाङा गोजौआव थांनो हागोनथ'। इसोरखौ जायफ्रा सिगाङाव दोनो बिसोरो गासैबो बिथिङाव साक्सेस जानायखौ जों नुबोगासिनो दं। जों जायफोरखौहाय जोङो नुहुरो बेबायदि बिमा बिफा आरो फिसाफ्रा बेबायदिनो धोरोमिया जिबन जापन खालामो, नै बिसोरखौ जों नुनो मोनो दै। दा सोलोंनो इस्सा गैया, बुंनायफोरखौबो नाजावनो गोसो गैया, बिसोरखौहाय मूर्ख होननानैहाय जोङो मोनदांनायखौहाय जों मोननो दै, मूर्ख होननानैहाय। खिन्थु बुंनो थाङोब्ला आङो बेवहाय बुंनो होननानै सानदों, मानो बोसोन बिजाबनि 8नि लिरनाय बेवहाय 18आव मा बुंदों? फोरबोहा आग्लाय बिग्लाय धोन दं, जायया बिनियाव थायोनो, जायफ्रा बिखौ फोथायो, नैबे व्यक्तिफ्रा गासैखौबो मोनजोबगोन दे अनजाराफोर। औ दा बेवहाय मोजांथार बाथ्राखौ बुंदों, इसोरनाव गासैबो दंजोबो। नों फोथायनानै नोङो जुदि लेखा फरायलाङोब्ला नोंथांनि रोंनायजों नोंथाङा साखरिफोरखौहाय मावनो खाबु मोनगोन दै। थांनाय समाव आं मा बुंदों? नोंथांमोना बेखौहाय गोसोआव दं निस्सय। जायफ्रा इसोरखौ मा होनो बेबायदिनो गोसो होनानै नाजावाखै, फोथायाखै, अब्लाबो रोंलांदों होनना बुंदों आं दै। अब्लाबो बिसोर MA जादों, MSc जादों होनना बुंदों आं। खिन्थु बिथांनि जिबनाव साख्रि मोनालासिनो ओरैनो थाबाय थानो गोनांबो जागोन बे व्यक्तिया होनना बुंदों आं। इसोरखौ गाबज्रिग्रा सासे लाइमोन नङाब्ला, इसोरनाव थानाय सासे धोरोमिया मानसि नङाब्ला, बिमा बिफाफ्रा धोरोमिया नङाब्ला, MA MSc जागोन नोंनि फिसाफ्रा एबा नोंथांमोना जागोन, खिन्थु ओरैनो गोग्लैनानै थागोन। इसोरा नोंथांमोननि सायावहाय जेसेबां समसिम मानो नोंथांमोना गिदिंनानै फोरबोखौ गाबज्रियागौमानि इसोरा नोंसोरनि सायावहाय मानो बेबायदि साखरिफोरखौहाय बेखेवना होनाय नङा दै। आं थांनाय समाव बेखौ बुंदों। दा बेखायनो जोङो सासेल' सारि जानाय बिसा हौवाखौ दिनै जों नाजावनानै जों बिनिफ्राय जों गियानखौ लानि, जोबनो गैयै गोथांखौ जों नाजावनानै जों लानि दै अनजाराफोर। जों साफ्रोमबो लाइमोनफोर जोङो सोलोंनानै ओरैनोल' जों थाङा। गोबां मानसिफ्राबो फैबाय, माब्लाबाबो आं सानफेराखैमोन तुक्राझारखौहाय 700 जन बेबायदि मानसि जागोन होननानैहाय। देग्लाय रेकर्डना ब्रेक होनना बुंदोंनो। औ रावबो मानो गुबुन एरियाफ्रा हायाखै,
Tukrajhara देग्लायहाय माने गाखथायबाय आरो आंनो जोबजासे थानायखाय आं ओरैबायदि मोनबाय Tukrajhara ओरैबायदि जेसेबांनाखि माने रोजाबनाय सिबिनाय गासैबो क्लासफ्राव गिदिंना नुबाय गासैयावबो थिग होननानै आङो सानो दै गासैबो बेबायदिनो रोजाबनाय सिबिनाय कम्पिटिशन बादायलायनाय गासैयावबो ओरैबायदि सुपार होननानै आं बुङो दै गुबुनफोरनि माबायदि जादों मिथियाखै खिन्थु देग्लाय जोंनिया बांसिन जादों खिन्थु साबसिनसो जादों जोंना औ साबसिनसो जादों दा साबसिन जासेयाव बांसिन जासेयाव नोंथांमोना जुदि गियानखौ नङाब्ला इसोरनि बोसोनखौ सोलोंनानै थाङाब्ला लाब जानाय नङा अनजाराफोर जोंनि मण्डलिनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोनखौ दैथायहरनो थाखाय थाखा हरबाय औ आरो एरियाया ओरैबायदि माने जोहोलावफ्रा एरिया युथनि दैदेनगिरिफ्रा खस्थ' खालामबाय बानायबाय थुम्बु साउन्ड सिस्टेम बायदि बायदा लाबोबाय जुदि जेबो रावबो जुदि सोलायनाय खोनासंनानै थांनाय नाजावनायानो जुदि गैयाब्ला जोंनि बेबायदि एसे मोजां मावनाया मा लाब जाखो मण्डलियाबो बेबायदि थाखा एसेबां हरनानै माइरं हरनानै दैथायहरनाया मा मुलाम्फा जागोन अनजाराफोर बेखायनो जों लाइमोनफ्रा जेसेबांनाखि यां एडाल्ट सेनियर इन्टारमिडियेट नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोना बुजिगौ नोंथांमोना कलेजाव फरायनाय हाइस्कुल सेक्सनाव फरायनाय नोंथांमोना बुजिनानै गाव गावखौहाय थामथिम खालामनानै थांनाया दानो अनजाराफोर दै दानो फेख्रायनाय गावखौ गोसो बायदि जीवन जापन खालामलांनाय बे बोथोरा नङा जोङो जोंनि जिउनि दिगखौ जों थामथिम खालामनायनि बे मुगाया अनजाराफोर बे मुगाया दा बेखायनो जायफ्रा सैथोथायै बेबायदिनो सोलोंनानै थांगोन बिथांमोननि जिबनाव गिदिर इसोरा बोर होगोन दै इसोरा गिदिर बोर होगोन आरो नोंथांमोननि जिबनाव फरायनाय नोंथांमोननि जिबनाव थांबाय थानाय समाव माबा मोनसे बारहुंखा नङाब्ला माबा मोनसे गिदिर समस्या इसोरानो नोंथांमोनखौ रैखाथि होगोन दै इसोरानो रैखाथि होगोन नोंथांमोनखौ दैदेनगोन नोंथांमोनखौहाय सहाय खालामनानै गोजौ थाखोआवहाय बोखोनानै मुंदांखा नैबेबायदि नोंथांमोनखौ समाजाव जोंनि एरियायाव जोंनि मिसनावनो इसोरा बोखोगोन हामबाय होबाय इसोरा नोंथांमोननि सायाव थानानै गिदिर बोर होथोंसै आरो नोंथांमोनखौ अरायबो दैदेनथोंसै आरो नोंथांमोना जि खोथाफोरखौ बुंदों बेखौ माब्लाबाबो बावनाय नङा होननानै आङो सानदों आरो जोंनि देग्लायनि जे थिग माने जे टीम माने बे टीमखौ थिग गोसोआव दोननानै नोंथांमोना आवगायलांगोन होननानै आं बेबायदि फोथायनायजों आंनि बुंनांगौखौ बोननो दोनथ'नाय जाबाय हामबायसै गोजोनथोंसै दे हामबायसै